खायफोरनो ब गोबां बर' जागाव रंवै नारक दं फियाबो ब सिनि हराव बोट सिनि रिजनल प्रेसिडेंट दं कार्तिक मलसम ते अमृत कलय पालंबासी मलसम बरक बाय कन्टेक्ट खायखा कक सालायखा साब्रुं निचिनि तिप्राम थानि लिडार वारिस रबु आमसाइनि जत अपोजिशन लिडार न स्पेशली आमसाइनि न बरक दिल्लीनि साउथनि महाराष्ट्रनि नाहरमों वानसौमों जों जेखुनु पार्टी खायथों पार्टी खायै चिनि दफानो मुक्ति खायमेया बुबाग्रा सिमिसि खायमनाय हाय हनै बरक प्राय समयनो खायलायजा दिनै गोबां फायनि दंमानि बरक चिनि रिजनल प्रेसिडेंट कार्तिक मलसम अमृत कलय जे प्रफोरनो बार सावानो नों सालसा प्रोग्राम खायफैदि होनो फेबा आनि टाइम करै थानायफ्रावबो आं फायमेया आं प्रति शनिबार रविबार हिंखेनो आनि एलाकायाव फायो थांनायबा जों गोदादिगि प्रोग्राम फिक्स खायफै नुबाय अ जागा फायमेलिया हिंखे आसा खायो बर'नि नेतृत्व चिनि अर तिप्राम थावते गोबां बतय फैमानाय ताबो फनो बन लगे फाया खरंनो ब कन्टेक्ट दङ कक सालायै ब फायनाय सालो तबनाय जों जतनो साइमाखा बर' अपोजिशनाव दंफानो बीजेपी CPM कांग्रेस जे खाय दंफानो बर'बो बुसिखा जे तिप्रासानो मुक्ति खायनाय हिंखे चिनि बुबाग्रा सिमिसि खायमानाय हाय हनै असं हासुमा और जागा मोबाइल नेटवर्क बुमाया लामा रग असं हाया जों जतनो नुगो जों अर लामा खायनि बांगो बार साइ दंगो टेंडर फ्लो दं इंया खनो 2 बोसोर लायै थांखा ताबो इंया ख बनबो जों बर'नि एलाकानि बर' BJP खायनै र स्पेशली ब्लाड प्रेसार होय दं हायफोरनो खायजे आंगै दं जे आंबो साइ दंगो जे उजराव बर' जेहेतु डेभलपमेंट तो बर'नि बिथिङाव खायनि दंमानि गोबां माने जिते खायथानि रव PMAY नग माथानि रव गोबां मा हयरानि खायजौ जे BJP फायखे सिमिसि ताबो खायजेनायफोराव हि हंजाक मानि रवनो जों बर'नो साइ दङ जे अमाहाय ता खायदि होनै इभेन ब्लक रव बोसों साइ दं फियाबा और जागा कना कनाव चिनि तिप्रासाराव ब्लै दुर्बल सचेतन करै अ जागाव हंखे किसा नेताराव पारानि नेताराव अमाहायके चिनि जे आम जनतारनो PMAY जिउते खायथेनियावबो डिप्राय खाय दं इंखे चिनि अमृत कलय नैनि कार्तिक मलसम बर' काहा सामु खायै बर'नोबो कासलाय गोबां माने ताक जिउते खायरै दं जतनो CPM खायनायरनोबो खायरै दं जे ओ जराव जों बाहाय नेतानो जों दिनै माखा आसा खायो फायनाय सालो तैबो अ आमसाइबो तिप्रासानि बाङै बुबाग्रानि नाहर मुंनो गाहाम के सामु तांनाय तांमानाय तै जों बुबाग्रानि थानसानि मारिनो तैबो रागै माने लेखे हम तिनी तो नखुं कायथा बनि लगेव 5 बुटार ते खरकसानिव 2 बुटार ते खरकसानिव 3 बुटार अंगा टोटल 10 बुटार तिनी अ जागा तिप्राम थावो अन्यान्य पार्टी रक जॉइनिंग खायफैखा ini fayu anu keta be wan sugi faika ta mo wan sugi fai mana ang faiman hingke tongkha bro bai prai 3 bosor ro tongkhana hingke ani nukhung ro bro kisa salomor hamthaya ta hingke ba ang kathajak laya yang butonglaya ni khaka khata haibano ang tipramo thapa thangsiwan nei faika ta ni ne boso family ro mak ta bangke ani buri bek kuning jata bo nin bung kata mo robia koloi para kha koloi tibak lai BUBAGRA ki jai BJP ni yagare tripura mutho phaimani ajang mak nilo la lari lo anin votar khene pas votar buta ni simin phai ka dangai regri lo tripura mutho phaimani khe kisa bohai kotorbo yang kasaya ba kisa hamna hinoi ang phaimani ta kha kupur bai lam sawo yak ka uti pramata phainai no sing kha kupur bai lam sawo khan sa long lep khan sa long lep em sa long lep em sa long lep kha kupur bai lam sawo yak ka uti pramata phainai no sing kha kupur bai lam sawo khan sa long lep khan sa long lep em sa long lep em sa long lep abuni yagulo chung haina hai sini oro na
nograi mo tomung sokpaijak chini khasuksa rojomatia bono bahaino sinimungtai asuk thai apar. Amni yagulo chini bisingo